खुलुमबाय दिनै 12 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। रायजोआव अमा आरो दाउ ब्रयलारखौ गुबुन रायजोनिफ्राय लाबोनायखौ बन्द खालामथ'बाय। एग्रिकालचार, एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि बिफाननि मन्थ्रि अतुल बराया गुबुन रायजोनिफ्राय अमा आरो ब्रयलार दाउ लाबोनायखौ बन्द खालामथ'बाय। गुबुन गुबुन रायजो जेरै झारखन्ड, बिहार बायदि बायदि रायजोफोराव दाउनि बेराम, एभियान इनफ्लुएन्जा आरो अमानि बेराम स्वाइन फेभारआ गोसारदों। बेनिखायनो जाहाथे गुबुन रायजोनिफ्राय अमा आरो दाउ ब्रयलार लाबोनायजों जोंनि रायजोआवबो अमा आरो दाउ ब्रयलारनि बेरामा गोसारफैया आरो जोंनि रायजोआव दाउ अमा फिसिग्राफोरजों लोगोसे फालांगिरिफ्रा जाहाथे खहा जाया, बेनि थाखायनो गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार आरो अमा लाबोनायखौ बन्द फोसावथ'बाय मन्थ्रि अतुल बराया। 16 साननि उनाव डिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै देहाया न'आव सौफैबाय। उदालगुरि पुलिसजों एनकाउन्टार खालामजानाया खेनाराम बसुमतारी नङा, डिम्बेश्वर मुसाहारिसो होननानै डिएनए टेस्टनि गेजेरजों फोरमान जाबाय। जायनाखि जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय सिआइडिनो बिबान होनाय जादोंमोन। दा सिआइडिआ फोरमायथिबाय उदालगुरि पुलिसजों एनकाउन्टार जानाया डिम्बेश्वर मुसाहारिसोमोन होननानै। नाथाय खेनाराम बसुमतारी होननानै डिम्बेश्वर मुसाहारिखौ उदालगुरि पुलिसआ गावथारनानै गोरोन्थि हाबा मावनायनि सायाव बेनि हेंथा राहा लानायनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिहोआखै। गुबुन सुबुंखौ गुबुननि मुं होनानै गावथारनाय, गुबुन नखरनो गथायनानै हरनाय आरो जोबथा बिदाय होनाय बेयो उदालगुरि पुलिसनि मोनसे जोबोद गेदेर गोरोन्थि। बे जाथायखौ लानानै सोरखारा राहा लागोन ना लाया, ना बे गोरोन्थियाबो सिरियैनो जोबलांगोन आरो जोंनि गेजेराव बेबायदि नंखाय एनकाउन्टारफोरा जालांबाय थागोन, बेखौ समासो खोन्थागोन। जायनाखि एनकाउन्टार जाथाय जानायनि 16 सान उनावसो डिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै देहाया न'आव सौफैदों। बेनिखायनो गामिनि रायजो राजाफोराबो डिम्बेश्वर मुसाहारिखौ जोबथा बिदाय होनो थाखाय डिम्बेश्वर मुसाहारिनि नखराव नुजाथिफैदों। जायनाखि डिम्बेश्वर मुसाहारिया 3 फिसा दङ आरो बिथाङानो सासेल' नखरनि रां आरजिग्रामोन। बेनिखायनो जाहाथे बिजिरनाय मोनो, बेनि थाखाय गुवाहाटि हाइकर्टआव केस फाइल खालामगोन होननानै फोरमायथिदों नखरनिफ्रा। जाहाथे डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनिया सासे साख्रि मोननो हायो आरो नखराव रां अनसुंथाइ मोननो हायो, बेनि थाखायबो नखरनिफ्रा दाबि खालामो। गोजोनथाव खौरां, रांखान्थियाव गोग्लैसोनाय नखरनि फरायसाफोरनो दानिया सोरखारि नङै फरायसालिफोरा 25% सिट रिजार्भेसन खालामनानै होनांसिगोन। सोरखारि नङै फरायसालिफोरावबो रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोनाय नखरनि फरायसाफोरनो 25% सिट रिजार्भेसन खालामनानै होनो थाखाय गुवाहाटि हाइकर्टआ आसाम सोरखार आरो सोलोंथाइ बिफानखौ बिथोन होबाय आरो बेखौ बे बोसोरनि एकाडेमिक इयारनिफ्रायनो जागायजेननो बिथोन होबाय। मख'नो गोनांदि इडुकेसन पलिसिखौ सोलाय सोल' खालामनायखौ लानानै फरायसाफोरनि सोलोंथाइनि मोनथायनि सायाव देबरघार'या गुवाहाटि हाइकर्टआव पिआइएल फाइल खालामदोंमोन। बेनि हेरिं होनायावनो सोरखारि नङै फरायसालियावबो गरिब नखरनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङालासे सोलोंथाइ होनो थाखाय 25% सिट रिजार्भेसन खालामनो बिथोन होदों गुवाहाटि हाइकर्टआ। लामा सामा आरो स्कुल कलेजफोराव सिख्ला एदावग्राफोरनि थाखाय खैफोद। नगावनि एसपि लीना डलेया वमेन सेलखौ गोख्रों खालामनो थांखि लाबाय। लामा सामा एबा स्कुल कलेजफोराव हिन्जावफोरखौ एदावनाय आरो जायखिजाया रोखोमै हाराहास्ति खालामोबा दानिया जोबथेसालियाव थांनो नांगोन आरो बेनि थाखाय मेनपावार आरो राहाफोरखौ बांहोनाय जाबाय। दायनिगिरिखौ गलापि गाबनि गारिनि गेजेरजों पुलिस थानायाव लाबोनाय जागोन, जाहाथे हिन्जाव एदावनायनि थाखाय एबा हिन्जावफोरखौ हाराहास्ति खालामनायनि थाखाय हमजादों होननानै गासै रायजो राजाफ्रानो मिथियो। बेनि अनगायैबो नगाव पुलिस थानायाव चाइल्ड केयार सेन्टारबो बानायनाय जादों होननानै एसपि लीना डले बिथाङा फोरमायथिदों। 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन गथ'साफोरा हाराहास्ति खालामजायोबा बे चाइल्ड केयार सेन्टाराव थाफैनो हागोन आरो पुलिसनो अजद होनो हागोन। बेनि अनगायैबो हाराहास्ति खालामजानाय गथ'साफोरखौ रैखा खालामनो थाखायबो गलापि गाबनि गारिखौ बाहायनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जायनाखि पुलिसनि गारियाव गाखोनो थाखाय उन्दै गथ'साफोरा गियो, बेनि थाखायनो गलापि गाबनि गारिजों रैखा खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों एसपि लीना डले बिथाङा। सरनियाफोरनि एसटि सार्टिफिकेटखौ माब्लाबाबो दाननो होनाय जानाय नङा होननानै एमपि नब कुमार सरनियाया बुंथिनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि सरनिया कछारी हारिया गुबैयै बर', राभा आरो गुबुन गुबुन हारिनिफ्राय सरनिया कछारी हारिया जादों आरो ट्राइबेल मोननो थाखाय भारतनि संबिधानाव जि संबिधानिक राहा दं, बेनि गेजेरजों आसाम सोरखारा जि खालामनो हायो बे लेखायै जेंनाया सुस्रांजागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि हाइकर्टआ जि बुङो बेनिख्रुइ जौसिनाव खोथा बुंनो हाया, नाथाय माखासे बुस्थु दं जायखौ एसे
कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै एबा सोलाय सोल' खालामनानै नङाबा गुबुन गुबुन राहाजों जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो बेखौ उननि समाव नायनाय जागोन होननानै बुंथिदों प्रमद बर'आ मख'नो गोनांदि प्रमद बर'आ गसाइगाव बास लाखिग्रा आरो श्रीरामपुर गेटआव दावबायहैदों जायनाखि श्रीरामपुरा सा सानजा भारताव हाबनायनि मोनसे गेट बेनिखायनो बेयाव टुरिजम आरो इक'नमिक एबा रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि खाबु दं बेनिखायनो बेयाव दावबायफैनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ बेनि अनगायैबो गसाइगावआ फालांगिनि मिरु बेनिखायनो गसाइगाव बास लाखिग्राखौ एसे मोजां खालामनानै होयोबा गसाइगावनि फालांगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा गोबां खाबु मोननो हागोन मानोना गसाइगावनिफ्रायनो सिलिगुरि गुवाहाटी बायदिफोराव गोबां दावबायहैयो बेनिखायनो गसाइगाव बास लाखिग्राखौ मोजां खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ जायनाखि साननैसो सिगां गसाइगावआव सोनाब बंग'नि सिमायाव सोनाब बंग'नि हाग्रा बिफाना गावसोरनि सिमाखौ बारनानै बिटिआरआव हाबफैनानै सुबुंफोरनि सायाव इनाय एबा बुग्लुं सुग्लुं खालामफैदोंमोन बेनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि जाथायखौ लानानै आसामनि डिसि आरो सोनाब बंग'नि डिसिनि गेजेराव सावरायलायनाय जादोंमोन आरो जायफोरा सोनाब बंग'नि सिमा बारनानै बेबायदि जाथाय खालामफैदों बिसोरखौ गुबुनाव ट्रेन्सफार हरनाय जाबाय होननानै सोनाब बंग'नि डिसिआ फोरमायथिहरदों होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ नखरनि दावराव दावसि एबा गेदेरफोरनि दावराव दावसिनि थाखाय उन्दै गथ'साया बोलि जानांनाय जाथायफोरा गोबां जागासिनो दङ साननैसो सिगां बिमा आरो बिफानि गेजेराव दावराव दावसि जानायनि थाखाय बिफाया गावनि 1 बोसोरनि फिसाज्लाखौ बुथारनायनि उनाव दाफिन उन्दै गथ'साखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों मोननै नखरनि गेजेराव हानि जेंनाखौ लानानै दावराव दावसि जानायावनो 8 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ गोफार हाथियारजों बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सिलचराव जादों बुथारजानाय उन्दै गथ'सानि मुङा आयान मन्जुर बरभुइया आरो बुथारग्रानि मुङा आप्पु माजुमदार रिपर्टनि बादिब्ला आयाननि बिफा मन्जुरुल बरभुइया आरो आप्पु माजुमदारनि बिफा आलाउद्दिन माजुमदारनि गेजेराव हानि जेंनाखौ लानानै दावराव दावसि जादोंमोन आरो माबा मोनसे जाथाय खालामगोन होननानैबो आलाउद्दिन माजुमदारनि नखरनिफ्राय हुमखिबो होखादोंमोन बेखौ लानानै पुलिस थानायावबो मिथिहोनाय जादोंमोन आयान माजुमदारनि बिफाया नाथाय पुलिसआ जेबो राहा लायाखै जायनि थाखाय आप्पु माजुमदारा गोफार हाथियारजों 8 बोसोर बैसोनि आयान मन्जुर बरभुइयाखौ बुथारदों बे गासै जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों बुथारनाय जाथाय जाखांनायनि उनाव दुथाङा खारखोमानानै दंमोन दा पुलिसजों हमजाबाय होननानै मिथिहोदों क'क्राझारनि पर्बतजरा ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो ड्राग्सनि फालांगि खालामबोनाय पिजु मुसाहारि आरो गुलजार हुसैनखौ रायजो राजाफ्रा हमदों रायजो राजानि मददजों सान्तिपुर गामियाव गौरीपुर आरो काजिगाव पुलिसा हमदों सानै ड्राग्स फालांगिरिखौ फोरमायथिनाय बादिब्ला पिजु मुसाहारिया काजिगावनि थागिबि आरो गुलजार हुसैना सान्तिपुरनि थागिबि पिजु मुसाहारि आरो गुलजार हुसैना धुब्री गौरीपुर आरो पर्बतजरा ओनसोलफोराव गोलाव समनिफ्रायनो ड्राग्सनि फालांगि खालामबोदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बादिब्ला गोलाव समनिफ्रायनो लाइमोनफ्रा ड्राग्स बाहायनाय आरो ड्राग्सनि फालांगि जानायनि सायाव रायजो राजाफ्रा नोजोर होबोदोंमोन नाथाय फालांगिरिखौ हमनो हानाय जायाखैमोन बे खेबाव फालांगिरिफोरखौ हमनो मोननाय जादों आरो पुलिसनि आखायाव गथायनाय जादों होननानै फोरमायथिदों बे जाथायनि अनगायैबो क'क्राझारनि पाथारघाटआव रायजो राजाफोरा मटरसाइकेल सिखावखौ हमनो मोन्दों हमजानाय सिखावनि मुङा धनजय बसुमतारी फोरमायथिनाय बादिब्ला धनजय बसुमतारीजों लोगोसे गुबुन सासे सिखाव दंबावोमोन जाय रायजो राजानि आखाइनिफ्राय खारग'लांनो हादों मटरसाइकेल खावनायनि दायाव हमजानाय धनजय बसुमतारीखौ रायजो राजाफोरा उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों रायजोआव मोनफानि उनाव मोनफा बुथारनाय जाथायफोरा जागासिनो दं मानसि बुथारनायनि बेलायाव रायजोआ गिथावना महर लानो थांगासिनो दङ बे खेबाव फिसायानो बिसि आरो फिसाखौ बुथारनानै हा सिङाव फबनानै दोनदों बे गिथावना जाथाया नगावनि दिमरगुरि ओनसोलाव जादों फोरमायथिनाय बादिब्ला बुथारजानाय बिसिनि मुङा ममि दास बिथाङा 30 बोसोर बैसोनि आरो बिथाङा सोरखारि नङै गंसे फरायसालियाव 4th ग्रेडनि साख्रि मावोमोन गुबुन फारसेथिं बिसि आरो फिसाखौ बुथारग्रा फिसायनि मुङा नारायण दास बिथाङा सासे बेटारि रिक्सा सालायग्रामोन फोरमायथिनाय बादिब्ला गोलाव समनिफ्रायनो ममि दास आरो बिथांनि फिसाया गोमानानै दंमोन लेबारफोरा हा जावनायनि खामानि मावनायावसो ममि दास आरो बिथांनि फिसानि गोथै देहाखौ जावखांनानै मोन्दों बेनि उनाव पुलिसनो खौरां हरदों पुलिसा जाथायथिलियाव फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों नाथाय दायनिगिरि नारायण दासआ दा खारखुमानानै दङ होननानै फोरमायथिदों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों